फट' लानोसै जोंहा नोंखौलाय सेलफिसो लागोन जोङो नोंखौलाय बिराद सेलफि बिराद साफा नुद्राय ना मबाइला साफा नंमारगौ बाराद्राय साफा नुनाय मोनो आं बे मबाइलखौ हाबा फैनाय ना मोसाव दे जोंसा दे आदा जायो मेरगा रिगिले मेरगा मनेके मेरगा जेलसुन हाय लोगोफोर नै जोङो दिनै हाबा जानो थांनो नागिरदों गामि खाथियावहाय सेमलिगुरि होननाय गामियाव ओमफ्राय दिनै जोङो बाइकजोंनो थांगोन नै खाथिथारसो नालाय ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो न' मुथु खानायफोरानो बान्दि लानानै गाखोबाबो जाखाया आरोना दै गारि नांगौ जाजोबखाबाय ओरैनो सानदाबो बिराद बार बारनायखाय मोजां नायनाय बार आदा जोहोलाव मिउजिक भिडिअ बानायदोंमोन ना बे गामियाव आरोना बे जायनि न'खराव थानानै आङो मेकआप खालामदोंमोन बे न'खरनि खाथि न'खरावनो हाबा जादों आरो बे सिगाङावनो जोङो थांगोन हाय मिजिं जाखांबाय नामाब्रा जाखांबाय आं जाखांबाय जाखांबायानो ए आबौ आबौखौ दिनैसो नुथारदों हेन्डसामालाय हेन्डसामखा गोदोनिफ्रायनो न' आबौ गोदोनिफ्रायनो होनदो एसे साइडथिं थांनो नागिरदों आरोना एसे सेंग्राफोरखौ दाहल दाहला दासो फैदो नामा दासो फैदों हाबैनोसै नै जोङो हाबायावहाय अमा बेदर जाहैनोसै मानो आयु खारबायसो माथो लाया दे नोंखौ लायाखै नै आंसो लागासिनो नै हाबायावहाय जोङो हाबफैबाय ओमफ्राय आलासिफोरा बारा गैथ'वा नामाथाय आलासि गैथ'वा न' बारा हा थांजोब्बायसो नामा आलासिफोरा जाखांबाय नामा नोंसोरलाय नोंसोरबो दासोबा दासो जिराय हाय ओइ अरिजिनेल थालिर मैखुन माथो बे थालिराबो अरिजिनेलानो हा अरिजिनेल हाबाथिलियाव सफैबाय लोगोफोर जोङो ओमफ्राय दसे जिरायनानै दं आरोना जिरायनानै दं हमलाय हमलाय मोजां रायज्लायथारना आं मोजां मोनो फैदो मिथिबाय गारियाव जौथुनाया नोङो दे देलायग्रोनि र' मा होनदों मा सोरखो लादो बाग्रियालाय सानस्रिसो हाबाथिलियाव मोनफैबाय लोगोफोर जोङो ओमफ्राय नेगासिनो आरोना मा मोनजायो मा मोनलोगोथाय नेगासिनो मा मोनजागोनथाय नेगासिनो बुरैनि ब्लाउस गानना फैदो
बुरि जाबाय नालाय न' दाहाल खुलुमबाय खुलुमबाय फैलाय खाथियाव फैदो एक्सिन खुलुमदोरा नमस्कार जांबा दा बसे साखिनायनि दासो मोलों नागिरदों जानोसै माहाय मा मोनजाया मोनैफोर फैनांगौ जों आरो मेना दा माला फैनाय नोङो आं मैयानो फैखादों मैया जाखांबाय हिनजाव गोदाना जोंहानि आबौ जाहैबाय जाखांबाय दे फोजोबखादो दे जों गामिनि सोमोन्दै बियो ओमफ्राय नैबे गामियावहाय लाबबाय बियो गरायबारिनिसोमोन जों गामियाव बे गामियाव लाबबाय ओमफ्राय नैबे सोमलिगुरिनिमोन बेखौ लांबाय होनना खोन्थादों ओमफ्राय नैबेयो बे गामिनिमोन जों गामियाव लांबाय सोलाय सोल' जाबाय आरो दा जाग्रो ओंखाम जाखांबोला Hai tham gia gì vậy? Tôi mà. Hay. Ơi, hai bà dân này sân cái này hả mà? Thế rồi. Tham gia gì đây dừng lực khỏe. Ra không vậy? Đây béo đây bạn được. Guri jana ni lazia serba. Guri jana ni lazia. Oh. Abo. Thangse. Muzalaiyo. Muzaba. Muzala. Malam yang berai masalah. Berai masalah. Berai berai stem kusa zaistanya. Zaखांबाय abo? Zaखांबाय. Zaखांबायलै. Abiया थांग्रोबाय दां माथो? थांबाय. Ini खारलायलायबाय. आबौ आबौ सार. आबौआबो जाखांबाय नामा? हाबानि ओंखाम जाखांबायलै बिथिंनिफ्राय बेलेग जायो। दे होमबा थाथ' आबौमोन जों जाहैनि। Fai. Dah लागोन र'। Kamran dong. खोमसिया जोब्बाय। ओइ मा जागोन नों हाबायाव? मा जागोन? नोंथ'बा जायाना? जायो जाबाय? मासे हामा नोंलाय हाबा जाखांनानै अमा जायो मानसिया अमा जाग्रा जाबाय नों? सोब जानांगौ लकडाउनाव थाब थैगोन औ हो होजोब गासिखौबो होनदोंलै नै मोननै मोनग्रोबाय दालि आरो लाब्रा आरो र' बेदर नेदो र' बेदर मोनफायबाथाय होथारनोसै जानो होग्लाय दै मोनथ'वाखै माथो दै मोनथ'वाखै मा नोंनियावसो हनै जाबोदा हारसिं साला आंखौ गारनानै मा हारसिं जाहैदो गिलासखौनो मोनाखै जों नै अमा बेदर रानग्राया बेनो अमा बेदरा मोनफायबाय जोंना ओमफ्रायो हा आबौ आबौ जोंहानि आबौ आरो ना अमा बेदर रानग्राया नै आंनो जा बुरजा हैना होखासिगोनलै आबौआ नाङालै इमानगेर जाबाय दे थांदो औ ना रानग्रा बियो
दे जाथ'ला दे आं बेखौ बेदर मोनबायदि जाथ'ला बेदर मोनफैबाय जानोसै जोङो लाजिदो ना नोंखौ जानायखौ लानाङा होनदों नामा लाजियो नों हारसिं मोजां खोबना ला होमबाना नांगौ संख्रि नांगौ बिराद गोथाव जादों लोगोफोर ओमफ्राय अमा बेदर मोनजायैया गोबाव मानि जाबायमोन ना हाबा मोनजायैया गोबाव मानि जाबायमोन ना ओमफ्राय नै दिनै मोनजाफिनबाय गोथाव जादों अमा बेदरा बेनो नुखो आं अमा बेदर जाफिनबाय होननायखौ आसरित मोनदों आरो हा अमाखौनो जादों आं अमा जाखायोना जों जाबाय थानोसै दे लोगोफोर जाखांना आरो दा देखायबावगोन जानाय समाव रायलायबाय थाबा आं जाग'नो हानाय नङा दि गब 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 जाना लानि र' दे बेनो सोरनाव दङ मा बुंजाबायलै माथो आरो जाबाय गोथार जुलियाव नुजाथि फैनायनि थाखाय धेनस्रि फुंखानि मा होनना बुङो मालिक बा अनार बिथां आदा जोंसार बर'निसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय गोजोन्थों वेलकाम जायाखै साब जाखांबाय दाखासो सोलाबजासिना शुटिंआव फैनाया खोनाबाय थाबाय ओमफ्राय बाजायाबो जोङो नोंसोरखौ नायहैनो होनना सानो जोङो सोलाबथारा बेस्थ' जाथारबाय आरो जेबो नङा सेल्फि लाना मानि खान्थालाया मान गाहायावनो जमा जमा बेलाय गयायावबो दं माथो खाम जाखांबाय जों लोगोफोर ओमफ्राय गय जानोसै हायदो मधु आंनाव फैसा गैयाबा आंनि फैसा गैयाबा जा मुदासो बायगोनलाय फायब्रा गय जानो फाय जेबो जाया फाय सोरमोनलाय ए लाखादो आङो लाखादो गय जानो नेगासिनो गय जानो गय जासिनि नै आंनि बाहागो गया हमलाय मोजां जानि आं गोथाव होमबा गाय गोजानाव लाब्रा गय जाया दाहाल इमान खाथि गय जानायखौ दाहाल बिमाया हाय लोगोफोर गासिबो थाब्रा खुलुमबाय आंनि रेन्जिखौथाय चेनेलाव ओमफ्राय ना लोगोफोरा आं फंसे खोथा बुंनो ओरै जादों माहा है ओरै नै बियो मा जाखोलाय आगै आरो ना माबानि मा आलसियानि ओमफ्राय बेहा इउटुब चेनेल दङ अननानै लोगोफोर बिनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होदे चेनेलनि नाम हा बे खाथियाव खिथाना ला चेनेलनि नाम मुन्नि लिजा बर' साबसक्राइब खालामदे लोगोफोर नोंसोरनि हिन्जाव गोदान लांनो फैदों बिसोरो खैना गोदान जाबाय फेखादोंबा जाबाय
बैराथिना hai माथो नङा आं नोंसिनि थांनो सोरनाव र जाबाय नै जोङो हाबाखौ जाखांबाय लोगोफोर उदै बुरजासो जाबाय ओमफ्रायो दायो थांनोसै आरो मोनसे हाबा जानो दंबावो माहायावमोनलाय हाबाया मायावमोनलाय बेयाव फायब्रा खाथियाव आरो मोनसे हाबा जानो दंबावो बेयावहाय जाहैलायनोसै ओमफ्राय नैबे गेटआवहाय आङो मोनसे फट' लालांनि र' हाबानि नामावहाय लायलाय आइनिफ्रायनोलाय बिदि भिडिअ'ल' लानानै हो मा लानांगौ भिडिअ'आनो जोब्बाय हाबाया न'आव थांसै र' जोबनायनि ओमफ्राय नै गय खानदिसो जालांबावनोसै र'लै दानगोन जाथारो आंखौ जि भिडिअ लानो बायदां आरोना जि दानगोन खालामना होबाय थायो ओमफ्राय खोबै थायो दलद ला आं गय जानि हा नै आंना लोगोआ रङा गोरान लोगो र' गय जानि र' माबा आलासि फट'खौ थांनो होनदोंमोन आरो फै जानो हागौ माबासो ओरैनो खालामलांबाय दं सिगाङाव नोंसो हादो हाय ओरैनो दसे ओइ थाङा जाबाय ओइ र'ब्रा दिनैसो लोगो मोनदों ना दिनैसो लोगो मोनदों नै आंना लोगोआ माबाया एलबामाव मोसाफाग्रा लोगो आरोना बिनानावबो लोगोबो ओमफ्राय जोङो जायो थांबाय थानोसै जाबाय जेबो जाया आयु जि मावखादो माहाय लासै लासै सालायना मबाइला सेस मबाइलालाय मा जानो हाद्रि नांनायालाय बेनिफ्राय मानसिनियाव हाद्रि नांनो साननानै नाय न' लोगोफोर बिराद गय जायोहाय आङो हा हामसिलानो हाबलांनाया जोङो हाबाखौथ' जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय आरो हाबा जाखांनानै नै न'खरसे न'आवहाय हाबनो नागिरदों आंनि लोगो हा नुवाखै गासिबो नुदों माथो दे ओरै खालामब्रा नै आंनि क्लास फ्रेन्डफोर लोगोफोर आंनि क्लास फ्रेन्ड खारदो लोगोफोर खारदो दे लोगोफोर बाय बाय लोगोफोर गथ'फोरा आंजों बिराद गोमोनखा जेरै आंनो एसे गथ'बादि मा होनगोन गथ'बादि ओइ बुंनोनो रोंलाय लांला बयफ्रेन्डआनो र' बिनिफ्रायनो आयु नै गिदिंनो हागौलाय लाङो हा औ जोंखोला जल्दि नै आंना क्लास फ्रेन्डफोरा फैबावबायसो आरोबाव आय गय फैबाय आङो गय फैबाय होनबा बोरैबा खोनायो मा होनगोनलाय गयनि सोनांबाय हा आमसुला मामा सोरो थांबाय आलासिफोरा ओइ सानाव थांनो होनदोंबा माबालाहानाव मामला रनजिता लाहानाव फट' लानोसै जोंहा नोंखौलाय सेलफिसो लागोन जोङो नोंखौलाय बिराद सेलफि बिराद साफा नुद्राय ना मबाइला साफा नंमारगौ बाराद्राय साफा नुनाय मोनो आं बे मबाइलखौ
Hai, apa ya? Unji. Apa ini na? Masuk deh, jungsat deh. Ada. Hai. Jayu. Mereka gile, mereka mereka. Video udah selesai. Mereka. Jelsun. Oh. Ôi già này anh sư bà khi cả bữa vậy mình sẽ ha bà già khi bảo năng có đông ở thằng cá sấu nè ha bà si rumah sebenarnya lagi lại bài ha bà thì sẽ ha bà những khबर kira berbeda thay bài si rumah so ha bà dia là lại sudah kayak gitu pola benar nah si rumah sebenarnya lagi nơi nên cái giá tiền nó lại vậy đi này nó mình thắp đông rồi ha bà hôm nay mình đi nó giá xí năm nay giá cả mình chỉ đam mê nhiều giảm phải xí nó mới được hôm nay ho này sao là được tập đến đây bisa dijual apa? Bila nanggur. Kan si bumi kami tem, bisa dapat kurang masa saya ayu tak tak. जोङो माबाखौ बाय एसे कमप्लेन होना दोनदो नैबे अफिसारखौ मोजां रायलायदो Balaria. बालारि Mari direct ini kusur horna ketenba. बुस्थुआ Liga komplain naik. बेनो नै आरो मोनसे हाबायाव मोनफैलायबाय जोङो हाबैलायनोसै बेयावबो Berapa? 하자든 하일래 말라래 하일 가시고 kulum Berapa? Ailah, you buy dan ke? Mana ada? Mana ada? Mana le? Water. Dekhai deh, water lah deh, dekhai deh. Water nama. Dekh le. Last deh. Mana ning dia? Ha? Mana? Deh, yo gocok kita macam deh. Boleh. Kasar le. Mama ni nam ke? Mama ni ke deh? Mama ni nam. Kita. Ayah. Baba ni ya. Apa? Mama nama ayah itu. Baba ni apa anda deh? Mama ni apa? Zabai. Mana ngok?
Đấy xí bầu vậy. Mà mình Đặt có kia. mà mình Gàng xí. Hah? Kali de labra de nado. Tangsi nama. 이스라니. Ile Israeli. Ayan. Ayan. Coba. Oh, denang nang thui bala beos thago. Oh. Renai, ayo. Karena buriban saya bak, buriban tak baik. Denang naik na. नै मोनसे हाबायाव जोङो आङो ना जाफैलायबाय नै अमा बेदरखौ जानो हालादि अमा बेदरा आंगायदि न' मोथुयो बेनिखायनो ना जालायनोसै आरो ना नै ना Labra. बबेयाव बेयाव थांनाय जानाय नंला नैबेयावनो थाबाय थानांसिगोन खामखौनो उखैथाराखैमोन बे आं खामखौनो उखैथाराखैमोन दे जाना होदो होमबाबो जानांबाय उपाय गैला आंनो ना रोसि नांगौमोन ओइले ना रोसि रोसियानो था नाखौ नाङा मटन नाङा ini nama Labra. Ang salah. Yalah, angkat. Kan kita lagi Membaik. Membaik. Resilo deh. Kenapa? Resilo yang mana? Ran lagi di masih bisa. Bisa. Ayo. Masih balik. Bukan. Ayo. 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 Nah, ini. Dia sangat. Kamu apa? Rồi, vậy. Đó vậy đi.